सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धोरोम सिबियारि भक्तआइ बाबामोना दिनै सिमेन्ट सापरि दखरा ब्रह्म सेवा आश्रमाव जग्य आहुति होदों। बर' कछारी अनसाइ गावहायुं खुंथाइनि मानिनां गेदेमा गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिनि गोग्गो देहा सावस्रिया थाबैनो मोजां जानांगौनि थाखाय सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा सिमेन्ट दखरा ब्रह्म सेवा आश्रमाव बिथां गेदेमानि मुङै जग्य आहुति होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो सिमेन्ट दखरा ब्रह्म धोरोमनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो पुरहित आफामोनजों लोगोसे पराश्रारक बाबामोन आरो आइमोन ब्रह्म धोरोम सिबियारि। दिनैहाय जोंनिनो मानगोनां मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी आफाया दिनै खैफोदाव गोलैनानै दङ। दा बे खैफोदाव गोलैनानै थानायखौनो दिनैहाय मोजांनि थाखाय बिनि जितु रुप अर्थात आफोद खैफोदनि थाखाय बारग'नायनि थाखाय जों दिनै सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धर्म आफादा दिनै जोंनि बे सिमेन्ट दखरा ब्रह्म धर्म बे सेवा आश्रमाव जों दिनै बिथांनि आहु आरोग्यनि थाखाय जों जग्य होनाय जादों आरो मा दा बेवहाय गोबाङानो जानांगौमोन, थेवब्लाबो जों जिथुनिखि गोबां आफादगिरि नेहाथारि गाहाय प्रसारक आरो जिल्लानि लेङाइ आफादगिरि आरो जोंनिनो साक्ष आफादनि नेहाथारि आरो आन्चलिकनि आफादगिरि गासै लोगो नांनानै आइमोनबो दंमोन। आइमोना एसे आवगाय थांग्रोनो हाबाय, गोबाङानो जादोंमोन आरो मोजांनि थाखाय जों बयबो आरज खालामनाय जादों आरो मा। गिबि गिबियावनो साफ्रोम रादाब बुथुमगिरि पर्टेल निउसनि बयनिसिमबो सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। गाहायै जों दिनै फुंबिलियावनो मोनफ्रोम माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमनि साफ्रोम दैदेनगिरि आरो माइनाव हानजा, लाइमोन हानजा, दौरि आरो गागि गासैबो ज' जानानै आर'ज गाबनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि नायल' जाल' बर' कछारी अनसाइ गावहायुं खुंथाइनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर मिहिनीश्वर बसुमतारी सारा चेन्नाइनिफ्राय गावनि देहानि जा फाहामथायमोन बेखौ अपारेशन खालामनानै गुवाहाटी सफैबाय। दा मिथिनो मोननायाव बिथाङा एसे फाहामथाय लानाया एसे हामनो दंबावो। दा बेखायनो जों सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमा खौसेयै आर'ज गाबनायनि गुबै जाहोना जाबाय बिथांनि बेमारा जेन थाबैनो हामनानै फैफिननानै जोंनि हायुंनि जा आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ थाबैनो जेन मावफुंफैनो हायो। बे मिजिंखौ लानानै जों सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुम जथायै बानजायनायनि गेजेरजों जों आर'ज मोन्थिनायनि हाबाफारिजों सारनि हामनायनि थांखिखौ लानानै आर'ज खालामनाय जादों। दा जों मिथिनाय बायदिब्ला बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटीयाव दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो सारफ्रा बेमार जानाया एसे गोबाव जाबायमोन, प्राय मास मोनब्रै मोनबासो जाबायमोन। बुंनाय बायदिब्ला मुलिजोंनो हामगोन बिदि सानदोंमोन, नाथाय सानाया एसे बारा जानायाव जोबथारनायाव मेडिकेल चेन्नाइयाव थांनानै अपारेशन खालामनाय जादों आरो बिनिफ्राय मोजाङै मोजां अपारेशन खालामनानै दिनै गुवाहाटीसिम दंफैयो सारा जों मिथिनायाव आरो।